नायगोन नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 25 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ मैया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफानाव MA थार्ड सेमिस्टारनि फराफारिनि सायाव मावबादा खुंफुंदोंमोन। मासबाद पुलिस बिफाननि जाफुंसारनाय मासबाद पुलिस बिफाननि मोनसे हान्जाया जागायनाय फेग्रा मुवा होबथानाय अपारेशनाव आसाम अरुणाचल प्रदेशनि सिमायाव थानाय सनायपुरनि खाथियाव 12 बस्थायाव पेक खालामनानै 307 किल'ग्राम गान्जा बोखांनो हादों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हादों होनना खौरां मोन्दों। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होनना मिथिहोदों। UPPL राजखान्थि हान्जानि थाखाय गिदिर खहा UPPLनि दैदेनगिरि नेर्सोन बर' बिथाङा UPPL हान्जाखौ नागारबाय होनना खौरां मोन्दों। बाक्सा जिल्ला बरमानि डक्टर मिजिं ब्रह्म बिथाङा इमार्जिं एक्सेलेन्स एवार्ड मोननो हादों होनना खौरां मोन्दों। बाक्सा जिल्लानि बरमा SD जन हायार सेकेन्डारिनि साखाथियाव थानाय पेरालाइसिस लाइफ केयार मुंनि गंसे फसंथान गायसंनानै फिजिअथेरापिआव गावनि रोंग'थिजों दाब दाब जायगानि गोबां देहायारि नोरजिया लोरबां सुबुंफोरखौ डक्टर मिजिं ब्रह्म बिथाङा मोजां थासारियाव लाबोफिननो हानायनि थाखाय फिजिअ स्पर्टस कनक्लेभ 2026 मायथाइयाव इमार्जिं एक्सेलेन्स एवार्डखौ मोननो हादों होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला गासै आसाम आरो सा सानजा भारतनि गेजेरावनो बे बान्थानि थाखाय सायख'जानानै हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बे बान्थाखौ डक्टर मिजिं ब्रह्म बिथाङा आजावो। उदालगुरि जिल्लानि भेरगाव ततलापारा मण्डलमाखा गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय नर्दार्न आसाम दिनेरि ख्रीष्ट इयुथ फेल'शिपनि बानजायनायाव खुंनाय 3थि रेभारेन्ड सिडली एन्डेल गोसोखां इन्टार चार्च फुटबल बादायलायनायाव बर'नि बिर जोहोलाव NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ फुटबल ग्राउन्डआव गेलेगिरिफोरखौ थुलुंगाखां होनायखौ नुना जोबोद गोजोननाय फोरमायथिदों साफ्रोमबो रायजो राजाफोरा। आगसु आसु आक्रासु आरो एबसुआ जथायै गोख्रों खुद्रिसारदों। फोरोंगिरिफोरखौ सेन्सासनि खामानियाव बाहायनायनि हेंथायै सान्तिपुर फरायसालिनि फरायसाफोराबो खुद्रिसारदों। फरायसालियाव रेगुलार क्लास खालामनांगौनि गोख्रों दाबि गोबां फरायसाफोरा गाव गावनि क्लास दोनथ'ना खुद्रिसारनाय हाबाफारियाव बाहागो लादों। फरायसाफोरनि दिथागिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफादों। आंनि मुङा सामिर नार्जारी आं सान्तिपुर गोजौ फरायसालिनि 10 थाखोआव फरायो। जोंनि जेंनाया मा जादों? जोंनि जेंनाया दा जोंनि सान्तिपुर गोजौ फरायसालिनिफ्राय 7-8 फोरोंगिरिफोरा सेन्सासनि थाखाय थांजोबना दंजोबो। क्लासआथ' जोंना बांसिनानो जायाखै। दा 17 थारिखआव थांनानै एसे गोबावानो जाहैबाय दाथ'। माने स्कुलाव फैयो ओमफ्राय क्लास मोनफैया? ओहो क्लास लानो मोना बिसोरो सेन्सासावनो थांनांबाय थायो आरो। क्लास लायाल'सो थांफिननांगौ जायो? औ। बेसे नोंसोरो बेसेबांसो दं फरायसा? जोंथ' जोंनि क्लास 10आवनो एबारनि मेट्रिक लिरगोनानो 69 दंखायो। क्लास 9आव 135। सरकारनिसिम मा खावलायनो सानो बे जेंनाखौ लानानै? बे जेंनाखौ लानानै सरकारनिसिम बेनो जोंनि खावलायनाया जोंनि फोरोंगिरिफोरजों जोंनो क्लास लाफिननो मोनो एबा जोङो फोरोंफिनजानो मोनो। दाथ' जोंनिया बांसिन सिलेबास एबारनि हाफ यारलि एग्जामाव फैगोन सिलेबासखौनो जोंना फोजोबजोबनो मोनाखै दाबो। गोबाङैनो सिलेबासा थालांजोबबावदों आरो बिदिनो साइन्सआवबो ससियेलावबो बड'आवबो बांसिनानो क्लासआनो जानो मोनाखै दा। BTCआव सावस्रि बिफानाव मोन 450निबो बांसिन लांदां मासि सुफुंजासिगोन। मिरु सायख' बर्डआव दान मोननैनि गेजेरावनो थिसनथाइ आनजाद खुंफुंगोन होनना मिथिहोदों। BTCआव दान मोननैनि गेजेरावनो फाहामगिरि आरो GNM नार्स मोनगोन फोरमायदों BTCनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारी बिथाङा। मन्त्रि बिस्वजित दैमारि बिथां आरो मन्त्रि अशोक सिंघाल बिथांमोना जथायै सनितपुर जिल्लानि FRC ओनसोलनि जौगानायनि सायाव गुवारै सावरायलायदों। लोगोसे BKWSCआव जेबो बेले-बेजे गैया होननानै मन्त्रि बिस्वजित दैमारि बिथाङा फोरमायथिदों। BKWSCआव जेबो बेले-बेजे गैया। BKWSCआ दा फाइनाल मोनसे डिसिसनाव फैबाय जे दा थाबैनो माने नटिफिकेसन जाजोबनानै इलेक्सन जानांसिगौ, इलेक्सन जासिगोन। ओंखायनो दा बेखायनो माने मा होनो जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय सनितपुर जिल्लायाव BTCआव हाबनानै बाखि थानाय गामिया BKWSCआव हाबगोन। बेमोन माने आगोलनि माने जिथु स्पिरिट
ओंखायनो दा बिनि थाखाय बेसेबां गामि थालांदों बेसेबां गामिया बिटिसि आव हाबखो दा बिनि थाखाय गासिबो माबाखौ भेरिफिकेसनखौ दा खालामदों आरो बे भेरिफिकेसना थांगोन आरो दा गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे साजेसन होदों जे जायफ्रा थाबाय बेखौ बर' कसारियाव दा इलेक्सननि सिगाङावनो हाबखायोबा मोजां आरो उनाव नङाबा बियो जेब्लाबो दिन्दां जानानै थाबाय थागोन बेखौ लानानै सनितपुरनि संगठनफोरनि गेजेराव दिनै सावरायगासिनो दङ बे बेलायाव आरो दा ओंखायनो मोननै बाथ्रा मोनसेया जाहैबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला थाबैनो इलेक्सन जासिगोन जुदि थालाङो अब्ला बे उननि पर्याय जासिगोन आरो दा हाबखायोबा बियो दा जासिगोन जायफ्रा हाबनांगौ दं आरो नङाब्ला बिटिसिनि गामि हाबनायनि सायाव जुदि सोनारबाय थायोबा बिटिसिआव दिनै गहपुरनि माखासे गामि बिश्वनाथनि माखासे गामि हाबबाय आरो ढेकियाजुलियावबो माखासे हाबबाय अदेबानि दाबो जेबो फाइनाल जायाखै बे जेसेबां दिन फाइनाल जाया दा 5 बोसोर अलरेडि थांबाय बिनि उनावबो बे बिदिनो थाबाय थागोन सनितपुर जिल्लाया दा ओंखायनो गभर्नमेन्टआ साजेसन होदों जायफ्रा हाबखाया जायफ्रा डिमान्डआव गैया बे गामिफोरखौ बर' कसारियाव जुदि सोनो हायोबा बे हाबोब्ला बेवहाय दानिफ्रायनो जौगाखांनायनि खामानि मावनो हागोन बे बाथ्राखौ बुंदों बाखि हाबो हाबा लायै लायै सनितपुरनि बर' रायजो राजाफोरनि खोथा जागोन आरोखि खिन्थु बियो जेब्लायसिम सेटेल जाया होमब्लासिम माखासे गामिया ओरैबो जानाय नङा ओरैबो जानाय नङा दा गहपुरा जाय हाबबाय बड'लेण्डनिफ्राय ग्रेन्ट मोनगोन बिश्वनाथाव जाय हाबबाय बड'लेण्डनिफ्राय ग्रेन्ट मोनगोन ढेकियाजुलियाव जाय हाबबाय बड'लेण्ड सरकारनिफ्राय ग्रेन्ट मोनगोन अदेबानि बिनि अनगा थानाया बर' कसारि वेलफेयारनिफ्रायबो मोननाय नङा आरो बड'लेण्डनिफ्रायबो मोननाय नङा ओंखायनो दा बेथ' नर्मेलाथ' जाबाय थागोन पन्सायतआथ' गासिबावबो थागोन जेराव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दं बेवहाय गासिबो पन्सायतआबो दङ दाबो दंबाय थायो मिसिं अट'नमास दंबाय थायो बेखौथ' मोनगोन खिन्थु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डेभेलपमेन्टखौ मोननाय नङा बड'लेण्डनि डेभेलपमेन्टखौ बिटिसिनिखौ मोननाय नङा खिन्थु बिटिसिआव जाय हाबबाय बिसोर बिटिसिनिखौ मोनगोन बर' कसारि काउन्सिलाव जाय हाबबाय बिसोर बिनिखौ मोनगोन आरो बाखि हाबै गामिफ्रा बिदिनो थाबाय थानांगोन आरोखि इयुनावबो दा ओंखायनो बे सनितपुर रायजोनि बाथ्रा जे दिनै माने बेखौ माने फाइनेल माबा मोनसे डिसिसन लायो ना लाया खिन्थु बे बाथ्राखौ जों बुंदों जायफ्रा हाबखाथारा मोनसेयाथ' गभर्नमेन्टजों आरो रायज्लायनानै मा जालायदों बे स्टेटासखौ दैदेनगिरिफोर आरो सरकारा मोनथिगौ जेखिनि गामिफोर दं बेखौ सेटेल खालामनायाव खै मास लागोन खै बोसोर लागोन दा बे जुदि डेडलाइन दङब्ला बे डेडलाइन थाजायो जुदि डेडलाइनानो गैयाब्ला बे बिदिनो थांबाय थागोन आरो जि थांखि लायो सनितपुरनि रायजोआ जि थांखि लायो बेनो जागोन माथ्र जोबथा दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जिहेतु बिसायख'थि जानोसो नालाय ओंखायनो चिफ मिनिस्टार आरो ट्राइबेल माने एफेयार्सनि मिनिस्टारा माने फाइनाल डिसिसनखौ बिनायावसो दा सनितपुराव बे भेरिफिकेसनफ्रा जाबाय थादों आरोखि बाखि थांखिया सनितपुरनि रायजो फोरोंगिरिफोरखौ सेन्सास सुबुं सानखोनि खामानियाव बाहायनायनि हेंथायै सान्तिपुर फरायसालिनि फरायसाफोरा खुद्रिसारदों फरायसालियाव रेगुलार क्लास खालामनांगौनि गोख्रों दाबि गोबां फरायसाफोरा गाव गावनि क्लास दोनथ'ना खुद्रिसारनाय हाबाफारियाव बाहागो लादों फरायसाफोरनि दिथागिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफादों सोरखारा जुदि जेंनानि सायाव जेबो थांखि लायाब्ला गोख्रों सोमावसारनायनि हुमखि होदों आगसु आसु आक्रासु आरो एबसुआ बे बर' माहारिनि मोनसे अलखद बुंजायो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दैदेननाय बिनि गेजेरजों दिनै जोङो 24 आगस्ट खालि मोननै जायगायाव गिदिंबाय सान्तिपुर गोजौ फरायसालि आरो दा जि खुंग्रिं गोजौ फरायसालि बे मोननै फरायसालिनि अबस्थाखौ नुबाय जोङो जे आथिखालाव सोलिबाय थानाय भारत सरकारनि जे सुबुं सानखो साननाय बे सुबुं सानखो साननायाव जे जोंनि आइएएस डिअ बिअ बिथांमोनहा साना सानस्लाबानो जे गंसे फरायसालिनिफ्राय गोबां फोरोंगिरिफोरखौ बोखांनानै खामानियाव बाहायनाय बे खामानियाव बाहायनायनि थाखाय दिनै जोङो नुनो मोनदों जे गथ'फोरनि जि सोलोंथाइ बे सोलोंथाइनि थासारिया एखेबारे गनायथाव नङा आरोखि लाथावा अबस्था जादों दिनै आसाम गभर्नमेन्टआ बुं बा भारत सरकारानो बुं
दिनै सोलोंथाइखौ बिराद गुरुत्त' होदों नाथाय गुरुत्त' होनायखौल' बिसोरो खुगाजों फोसावबाय थादों गिदिर गिदिर लेक्सार होदों नाथाय जायगायाव फैबा जों दिनै नुयो दिनै बियो मोनसे दावगाफुनाय ओनसोल खुंग्रिङा दावगाफुनाय ओनसोल बेबो गाव गावनि नाजानायनि गेजेरजोंसो मोनसे ओनसोला दिनै जाखांबाय थादों नाथाय दासिमबो सरकारा बे जायगाखौ मोजाङै नायसनाखै जोंनि बे हाग्रा खाथिनि जि माबाफोर फरायसालिफोर बे फरायसालिफ्राव बिसोरो मोजां नोजोर लानानै दासिमबो नायाखै बेखौ जों नुबाय थादों दिनै जों नुबाय फ्राय 13था क्लास ना होमबा क श्रेणीनिफ्राय 10सिम बहाय गासै 18 जन ना 15 जन मास्टारल' 15 साल' 15 सानि गेजेराव ओमफ्राय सेन्सासाव लानानै थांबाय 9 जन दिनै बे फरायसालिनि अबस्थाया मा जागोन सोलोंथाइ मोननांगौ होननाय जिनिसा बिनिफ्राय उल्टासो जानानै फैदों दा ओंखायनो जों दिनैहाय चिरां जिल्लायाव थानाय गासिबो दल संगठना ज' जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दैदेननाय बेजों जोङो जयैनो जायगा जायगा दिनै हाबनानै मोनबाय जे गासिबो फरायसालिनि जि सोलोंथाइनि जि थासारि बे गाज्रि नंखायनो जों दिनै सोंखारिनो लुबैदों जे बेखौ IAS DO आरो BO बिथांमोना एसे साननांगौ आरो जाय फरायसालियाव दिनैहाय फरायसाया जोबोद गोबां दङ नाथाय फोरोंगिरिया दिनै गैया बेफोरबादिखौ मोजाङै सानफिननानै माबा मोनसे राहाजों बे फरायसालियाव फोरोंगिरिखौ हरफिननांगौ जेनेबा दिनैहाय जेनेबा बिनिफ्राय 3 4 लांनाया जेबा गिदिर खोथा नङा बिसोरबो खामानिखौ मावनांगोन आरो बिनि थाखाय आंथ' सानदों दिनैहाय गोबां NGO बिराद मोजां मोजां NGOफोर दङ NGOफ्राव जोबोद लेखा गोरों गोरों मानसि दं ना होमबा दिनै